फेरेंगा बसुमतारी नङा होमबा, रनजित बसुमतारी होननानै बुङो बिथांखौ, जायनाखि सिडलीनि केन्डिडेट UPPL नि, बिथांनि मुंखौथ' आं लानोनो उसुबिदा मोनो। खुंग्रिं ओनसोलनि बिथांमोना बयबो मिथिगौ रायजो राजाया फेरेंगा बा रनजित बसुमतारी बिथाङा सोर नङा होमबा। रनजित बसुमतारीया गावनि फिसाजोखौनो साख्रि होग्रोग्रा सासे बेक्ति, नंगौना नङा? गावनि फिसाजो साख्रि मोनग्रोदोंना? जोंनि रायजो राजा, जोंनि जनसादारन बिथांमोनहाबो फिसाजो फिसाला दङमोन, बिथांमोनहाबो साख्रि मोननो हागौमोन कम्पिटिसननि गेजेरजों। नाथाय मा खालामदों बिथाङा? गावनि फेमिलिखौ सिगांग्रोसो नायग्रोदों। गावनि पिएआ साख्रि मोनदों, गावनि पिएनि बिसि मोनदों, गावनि पिएनि फंबायफ्रा साख्रि मोनग्रोदों। दिनै मोनथायनि प्रब्लेम जादों, लामानि प्रब्लेम जादों। फेरेंगा रनजित बसुमतारीया फैदोंफा फैयाना? रायजोफोरजों हाबफैया, खिन्थु जोंखौ लेंहरोबा, जोंखौ बुंहरोबा अबावबा बान्दोनि प्रब्लेमनो, अबावबा नोङो दैनि प्रब्लेमनो, अबावबा माइ गायनो प्रब्लेमनो, जोङो रायजो राजाजों नुजाफैदों। रायजो राजाया जाहैबाय जोंनि थाखाय प्रथम, बिपिएफनि थाखाय प्रथम। आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि रायजो राजाखौ लानानैनो मोनसे सिमां नुदों। मा सिमां नुदों? जोंनि रायजो राजाखौ, जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ मोनसे जौगाथाय बिथिङाव लांनायनि मोनसे सिमां नुदों। जोंना आगुनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म मेडामा सौफैबाय। उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फाजों ज' ज' खामानि मावबोनाय बिथाङाबो दा, मेडामाबो दा बिबुंथि लाखिगोन। आङो बारा गोबाव बुंनो थाङा, फंनैसो खोथाखौ बुंबावनि। दिनै UPPL नि जायनाखि दैदेनगिरि बिथांमोन दं, बिथांमोनहा खोब गोनो गोथो, गोनो गोथो। नै दाख्लैसो MCLA जाबाय, बिनि उनाव 125 एमेन्डमेन्ट खालामनांगौ होननानै हाय हाल्ला खालामनानै दिल्लीयाव नोङो रायज्य सभानि MP जाहैबाय, नंगौना नङा? दिल्लीयाव रायज्य सभानि MP जानानै बेयावबो मा गोसोआ जबावला, दिसपुराव थाफैनांगौनो। दाना मा आरोबाव MLA गेलेनो नागिरबाय। तारमाने UPPL प्रमद, नोंथांमोनहा जुदि गोनो गोथोआव गोग्लैनानै दङबा, जोङो रायजो राजाया बे गोनो गोथोआव गोग्लैनाय दैदेनगिरिफोरजों मानो थांफानो? जोंहा फिउचार दं, जोंनि ओनसोलखौ लानानै जोंहा फिउचार दं, जोंनि गथ' गथायखौ लानानै जोंहा फिउचार दं। नोंथांमोनजों थांनानै, गोनो गोथो दैदेनगिरिफोरजों जों थांफानानै जोङो लामाखौ आन्दायनानै लानो सानाखै। बिनि थाखायनो जोङो बयबो ज' जादों, खौसे जादों। खौसे जानानै बयबो बुंदों, हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय जिनाखि सरखार, बे सरखारजोंनो जोङो ज' ज' थांफानांगौ, बे पार्टिजोंनो जोङो ज' ज' थांफानांगौ। दिनै जोङो बुंथिंबायनाय नुदों। रनजित बसुमतारी फेरेंगा बिथाङा दाख्लैयो बुंदों, एकदमबारे हब्रा हब्रा बुंदों, UPPL आ इन्टेरिम सरखार जासिगोन होननानै बुंदों। गोथां गोब्राम थगायनाय, रायजोफोर, गोथां गोब्राम थगायनाय। 125 एमेन्डमेन्टखौ जोङो थन्न थन्न फरायजोब्बाय। खुनु सेक्सनाव लिरनाय गैया, खुनु दफायाव लिरनाय गैया 125 एमेन्डमेन्ट जायोबा सरखार बायगोन होननाय, इन्टारिम सरखार फैगोन होननाय खुनु दफायाव लिरनाय गैया, खुनु सेक्सनाव गैया। जों थन्न थन्न फरायदों, खिन्थु बेवहाय मोनसे खोथा लिरनाय दङ, 125 एमेन्डमेन्ट जायोबाबो, एप्लाइ जायोबाबो थाखानाय सरकारा खुनु एफेक्ट जाया होननायसो बेवहाय लिरनाय दङ। बिथांमोननि जिनाखि अपप्रसार, जिनाखि प्रपागन्डा, बेवहाय जोंनि रायजो राजा बिथांमोना थांफानो नाङा आरो जों थांफानायबो नङा बयबो। बिनि थाखायनो दिनै खुंग्रियाव जान्जि खाफ्रानानै बयबो ओंखारबोदों, नंगौना नङा रायजो राजा बिथांमोन? दिनै जोङो मोनसे समाव नुयोमोन, मोनसे समाव नुयोमोन, जोंनि फरेस्ट अफिसफ्राव गारिफ्रा एकदम गेरेबनानै थाजोबोमोन, नंगौना नङा? खम जानायफ्रा दंफांफ्रा सेवजोबोमोन, दंफांफ्रा सेवगुलायोमोन, थेवबो सेटेल जायामोन केसफ्रा। नाथाय फेरेंगा रनजित बसुमतारी, गुनजेत देवानिया बेवहाय EM जाफैनानै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सामलायनानै मा खालामदों? माबा दंफां दानग्रायाबो गावनि मानसिनो, हमग्रायाबो गावनि मानसि। फरेस्ट अफिसाव नोङो दंफाङा गोलैस्लाबा डाइरेक्ट टेन्डार जानानै उठायनानै नोङो दंफां मिलाव लाङो। बेबायदि व्यक्तिखौ जोङो फिन खनसेयाव MLA खालामनांगौ नामा? जों खालामा, बेबायदि व्यक्तिखौ जोङो MLA खालामा। दिनै जोंनि 19 नाम्बार सिदलि चिरां समस्टिनिफ्राय जोंना फानिराम ब्रह्म सारा देरहाखानायसो, देरहाबाय। देरहाबाय। 4 थारिख मेयाव जोङो रिजाल्टखौसो नेनानै दङ। नाथाय जोङो हाग्रामा महिलारि सारनाव जोंनि सिडलि ओनसोलाव बांसिन स्किम, बांसिन उन्नति लाबोनो थाखाय, जोङो हायेस्ट मार्जिनाव देरहा होनो थाखायसो जोङो खामानि मावबाय थादों। दा रायजो राजा नोंथांमोन, जोङो खामानि मावबाय थादों, जाहाथे जोङो जोंनि बिखाखौ ओरै गोजौ खालामनानै जोङो हाग्रामा महिलारि सारनाव बांसिन बांसिन जोङो उन्नति खालामनानै लानो हायो। दा बारा खोथा बुंला, फंनैसो खोथाखौ बुंबाय। फेरेंगाया जाहैबाय खनसे इएम जानाय लोगो लोगोनो गावखौ इसोर, आल्लाह, जिसु, भगबाननिफ्राय देरसिन सानग्रा बेक्ति। नंगौना नङा? खोनादोंना खोनायाखै? फेरेंगा रनजित बसुमतारिया जाहैबाय सासे साइक'लजिकेलि इमबेलेन्स बेक्ति। साइकाट्रिस्टआव लांनांगौ बिथांखौ। मानो बुंदों आंलाय? बिनि थाखाय प्रुफ दं। बिथाङा मा मोन होनदोंमोन थांनाय समाव बिटिसि इलेकसनाव? बिपिएफ सरखार फैबालायनो गावो मा हाग्रामा महिलारि बिथांनि गारिनि सिङाव थांनानै सुइसाइड जाहैगोननो, बारसोनानै थैहैगोन। सोरबायदि बेक्तिया सुइसाइड जानो होनो रायजोफोर? जायनाखि मेन्टेलि डिप्रेस, साइक'लजिकेलि इमबेलेन्स, बेबायदि बेक्तियासो सुइसाइड जानायनि खोथाखौ सानो। जों रावखौबो सुइसाइड जानायखौ लुगैया रायजोफोर, जोङो रावनिबो गाज्रिबो लुगैया। नाथाय बेबायदि सुइसाइड जानो नागिरनाय बेक्तिखौ जोङो एमएलए बानायनो हाया। बेबायदि मेन्टेलि डिप्रेस्ड एन्ड इमबेलेन्स पार्सनखौ जोङो एमएलए खालामनो हाया रायजोफोर। खबरदार, जोङो बेबायदि बेक्तिजों जोङो थांफानो हाया। खुंग्रियाव जेनाखि दा बारहावा बार।